मर्निं टु अल बड' क्राइम निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ सांग्रां जा। OLXआव गारि फाननाया गुवाहाटी मानसिनि थाखाय गाज्रि सिमाङाव सोलायबाय। अनलाइन फाननायाव सांग्रांथिनि गोनांथिखौ दिन्थिनाय मोनसे सांग्रांथि सल'आव गुवाहाटीनि थागिरि सर्बसन्त हितेश बेस'आ बावैसो मोनसे सोलोगोनां केलेंकारिनि बोलि जानांदों, जाय बिथांखौ नारसिननाय आरो रांखान्थियारि नारसिनथाय मोन्नैजोंबो जुजिनांहोदोंमोन। दुखुनांथाव जाथाया बे बोसोरनि सेप्तेम्बराव जागायजेन्दोंमोन, जेब्ला सर्बसन्तआ गावनि अनजाथाव मारुति सेलेरिय'खौ मोनसे मुंदांखा अनलाइन प्लेटफर्म OLXआव फान्नायनि फोसावथाय होदोंमोन। देबजित भट्टाचार्य मुंनि बायगिरिया गावखौ सासे आयेन गोनां बायगिरि महरै दिन्थिदोंमोन आरो 48,000 रांनि गिबि नोगोद रां होनाय आरो आद्रा थानाय EMI-फोरखौ सुख'नायनि समायखिराजों मोनसे आयेनारि गोरोबथाजों गोरोबथाखौ जोबथा खालामदोंमोन। बे लाहार-फाहारखौ फोथायनानै सर्बसन्तआ साबि आरो गासैबो गोनां गारिनि डकुमेन्ट्सफोरखौ गथायदोंमोन। बबेखानि, गिबि थिखानाय EMI होनाया माब्लाबाबो सौफैयाखैमोन आरो सर्बसन्तनि देबजितजों सोमोन्दो लाखिनो नाजानाया फिननाय मोनाखैमोन। जेब्लानो बेंकनिफ्राय गोबाव सम थालांनाय किस्तिनि थाखाय नारसिननाय जायो, थासारिनि गिख्रंथाव मोगथाङाव जागायजेनो। गोसो बायनानै सर्बसन्तआ जाथायनि बागै दिसपुर पुलिस थानायाव फोरमायो। पुलिसनि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि देबजित भट्टाचार्यआ सासे सरासनस्रा बायगिरि नङामोन, नाथाय सासे मिथिजानाय दायगिरिमोन, जायनि बेरेखायै गुवाहाटीनि गुबुन गुबुन पुलिस थानायाव 10 निबो बांसिन गसर थिसननाय जादोंमोन। गोख्रैनो खामानि मावनानै, दिसपुर पुलिसआ देबजितखौ खावनाय आरो थगायनायनि दायआव खायो। बे जाथाया OLX बायदि अनलाइन प्लेटफर्मफोराव ट्रेन्जेकसनफोराव नांथाबनायनि सिगां खेबनै साननो थाखाय मोनसे गोसोखांहोग्रा महरै खामानि मावो। नोगोरमानि मानसिफोरा मोनफ्रोम खनायाव थगायजानायजों लोगोसे गुवाहाटीनि थागिरिफोरखौ सांग्रां थानो आरो बेसेन गोसा बेसादफोर फान्नाय समाव उफ्रा सांग्रांथि लानो बोसोन होनाय जायो। नैथि खौराङावनो दङ गुवाहाटीआव गाज्रि सावगारि फोसावनायनि थाखाय फरायसाफोरखौ खानाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि गंसे मुंदांखा फरायसालिनि साथाम 12 थाखोनि फरायसाफोरखौ सासे उन्दै आइजो फरायसानि लं-थं सावगारि शेयार खालामनायनि थाखाय खानाय जादों। बे जाथाया 12 नबेम्बर 2024 खालि बेलासिनि 2 रिंगानिफ्राय 3 रिंगानि गेजेराव जादोंमोन, जेब्ला फरायसाफोरा गावसोरनि लोगोरिनि सोलायनाय सावगारिखौ फोसावदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला, फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया पल्टन बाजार पुलिस थानायाव मोनसे FIR होदोंमोन, जायनि जाहोनाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जायो। फरायसाफोरखौ IT एक्टनि धारा 67B आरो पक्स' आयेननि धारा 14 सबसेक्सन 1 नि सिङाव खानाय जादोंमोन होनना खौरांआव मिथिनो मोननाय जादों। बिसोरखौ बक'नि जुवेनाइल ह'मआव दैथायहरनाय जादों। बे जाथाया कामरुप मेट्र' जिल्ला सोलोंथाय मावख'जों बावैसो फोसावजानाय मोनसे बिथोननि उनाव, जेराव फरायसालियाव फरायसाफोरनि बेग आरो पकेटफोरखौ सानफ्रोमबो नायबिजिरनो गोनांथि खालामनाय जादों। बे बिथोननि थांखिया सोलोंथायारि फसंथानफोरनि सिङाव रैखाथि आरो आब्रुथिखौ रोखा खालामनानै मबाइल फन, हाथियार, गोबौ बेसादफोर आरो खहागोनां मुवाफोरखौ लाखिनायखौ होबथानाय। थामथि खौराङावनो दङ ब्रह्मपुत्रआव 14 बोसोर बैसोनि गथ'नि गोथै सह' मोनदों। बृहस्पतिबारखालि ब्रह्मपुत्र दैमायाव गबनायनि उनाव सासे 14 बोसोर बैसोनि हौवासानि गोथै सह'खौ बोखांनो हादों। खौरां मोन्नाय बादियैब्ला, उन्दै गथ'साया दुगैनो थांदोंमोन आरो बोहैलांदोंमोन। गुवाहाटीनि बिरुबारी ओनसोलनि थागिबि अमित चौहानआ मैया सानजौफुनि 1:30 रिंगासोआव सासे लोगोजों दुगैनो थांदोंमोन। रिपर्टफोराव बुंनाय जादों दि बै समाव बिथांनाव गावनि फरायसालिनि बेगजों लोगोसे गुबुन बेसादफोर दंमोन। जाथायनि दान्दिसे उनावनो गथ'खौ नागिरनो आरो रैखा खालामनो थाखाय SDRF आरो NDRF नि हानजाफोरखौ थिसननाय जादोंमोन। बबेखानि, उनाव बिथांनि गोथै सह'खौ गुवाहाटीनि शुक्रेश्वर घाटनि खाथियाव बोखांनाय जादोंमोन। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर।
सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।